गिबि गिबियावनो डिजिटेल निउज चेनेलनिसिम दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै जोंनि गोदान बोसोरनि बरायनाय थाबाय। जोङो बेखिनियाव बुंनो लुबैदों दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा देग्लाय जोङो 32थि रंजालि बैसागो बे खुंथाय माबाया सफैबाय। जोङो आफादनि जानानै फ्राय खावलायनो लुबैदों जे जों गामाखालि बोसोराव सानथामनि हाबाफारि लानानै बे फोरबोखौ खुङोमोन गाजा गोमजा जोंनि बे कलेज फिल्डआव गेलेग्रा फोथाराव। खिन्थु देग्लाय जोङो मोनसे खोथाखौ एसे उसुबिदा मोननानै जोङो सानथामनि हाबाफारि लायालासे जों देग्लाय 32थि रंजालि बैसागो फोरबो बे खुंथायनि दिनै जोंहा सेथि हाबाफारि। बे सेथि हाबाफारियाव जोङो फुङाव जोंनि बे रंजालि बैसागु आफादनि गोथार फिरफिलाखौ जों बिरहोयो आरो बिरहोदों बेखौ जोंनिनो मानिनां आफादगिरि मुस्रि दयाल बसुमतारी बिथाङा बिरहोदों। आरो लोगोसे बे हाबाफारियावनो दंफायोमोन जों मुंख्लं खाम्फा बावनाय जोंनि जायफोर मावथि जे बे रंजालि बैसागु आफादनि बावैसो गोमालांबाय दा बिथांमोनखौ जोङो संग्रिनानै दिनै जोङो गोथै सि बावनाय हाबाफारिबो लादों। आरो लोगोसे जोङो उन्दैफ्रा गेदेरफोरखौ मान खालामनाय गेदेरा उन्दैखौ बोर सारस्रिनाय बे हाबाफारिबो दंमोन बेखौबो जों फोजोबबाय। आरो जोबथायाव जोङो बर'नि बेबो मोनसे बैसागो बोथोरनि एखे आंगो गारनो हाया बाहागो बेनो जाबाय खुंखा जानाय गोखा गोखै जानाय होनना बुङो जायगा जायगा। बे खुंखाखौबो जों इतिमध्य जाखांबाय। दा आंनि थिंजायनिफ्राय बुंनांगौआ बेखिनियानो आं बेखौ बुंनानै फोजोबबाय। बैसागु बादायलायनाया माब्लानिफ्राय? आदसा बे बैसागो बादायनाया जागोन जोंहा 17 अक्ट' माने 17 एप्रिल आरो माबायाव गोलैयो बैसागनि गोलैयो 7 अक्ट'। जोङो देग्लाय ओरैबायदि खालामनो लुबैदों बैसागनि 4 जोङो देग्लायनि बे हाबाफारिखौ ओरैबायदि लादों जे जोङो नायथावना एट्रेक्टिभ बे प्रग्रामानो जाबाय गेवलां बैसागो मोसानाय। जोंनि उदालगुरि दिहिंनि खाथि खाला जेसेबां गिदिर बैसागो रंजाग्रा टीम दङ हानजा दङ बिथांमोनखौ जोङो खावलायदों आरो बिथांमोना देग्लाय फैनायनि खोथा जोंनो रादाय होदों। गैयाब्लाबो 15-20टा टीमा बिथांमोना फैगोन। आरो बेजों लोगोसे जों बुजाबफादों बैसागो सिख्ला मोसानाय बादायनाय। बे सबसे साबसिन नायथावना बियो सुबुं मोसानाय गोदान मोसानाय बायदिसिना मोसानाय बे आखा फाखा जायफोर गोरों जोंनि जायगानि दिहिंनि गोबां मोसाखावरि बादायग्रा बिथांमोना सफैगोन 70-80 जन। आरो लोगोसे जोंनि नेहाथारि खावलायनाय लेखा जोंनि बे आफादनि जोङो आसामनिफ्राय गोबां जायगा गोबां जिल्लानिफ्राय बेबायदि मोसाग्रा टीम माबाया मोसानो बाहागो लाफैगोन। जोङो इतिमध्य जोंनो खबर लानानै बिथांमोना गद खालामबाय। गतिके बे मोननै हाबाफारिया ओरैबायदि जागोन नायथावना बे कलेज फिल्डआव गेलेग्रा फोथाराव। गतिके रायजो राजा नोंथांमोन बे हाबाफारिखौ नोंथांमोनखौ नायनो थाखाय आरो हेफाजाब होनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। गिबियावनो डिजिटेल मिडियानिसिम हामलायनाय बावनाय थाबाय आरो लोगोसे दुलाराय आसाम नाङै साफ्रोमबो बैसागु सिबियारि बा मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि जानानै गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो गोदान बोसोरनि जाहाथे साफ्रोमनिबो इयुना मोजां जायो बेखौ हास्थायबाय। दा जोङो बे 32थि उदालगुरि दुलाराय रंजालि बैसागु आफादनि जिथु खुंथाय बे खुंथायाव जोङो जेरैहाय जोङो गाजा गोमजायै मोसानायनि बेलायाव जोङो गुबुन समाव जेरैबायदि हाबाफारि लादोंमोन बिदि लायासै। एबार दोलो हानजा हिसाबै मोसानायखौ जों लादों। बेनो जाहैबाय बेवहाय बोराय बुरि थागोन सेंग्रा सिख्ला थागोन गथ' गथाय थागोन। जों गासैखौबो लानानै मोनसे दोलो जों मोसाहोनो सानदों। आरो बे दोलो मोसाहोनाया जोंनि बेवहाय गोबां मानसियानो गोबां हानजाफ्रा बाव बाहागो लाफैगोन लैहोर लैहोरनो। आरो बिनि अनगायैबो जों आसाम नाङैनो जोङो फोसावखादों दाब दाब जायगानिफ्राय बारदै सिख्ला बा बैसागि सिख्ला मोसानो थाखाय बाव फैगोन। बे नायथावथाव जागोन। गुबुन बोसोराव जेरैबायदि जायो बिनिफ्राय साबसिन जागोन। मानोना जोङो गुबुन बोसोराव जिबायदि बान्था होयोमोन देग्लायनि बान्थाया एसे आलादा। जों हायोमोनब्ला बारा होबावगौमोन नाथाय जों देग्लायनिफ्राय जुरिदों निश्चय जों उनाव हायो नामा। दा जोङो फार्स्ट बा एबा गिबि बान्थायाव जोङो बैसागि सिख्लानो 25,000 होदों आरो नैथि बान्थायाव 20,000 आरो थामथि बान्थाया 15,000 आरो लोगोसे जोङो जितु टप 10सिम जों लाहैयो। टप 10आव जों 3ल' सायख'जानाय जायो। बे सायख'जानायाव खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबो बिथांमोनहा जायफ्रा माने टप 10आव गोलैदों 7 जना
माने बहुद खस्थ'नि गेजेरजों जेबो मोनामोन नाथाय जों बेखौ सानलायनायनि गेजेरजों जों बिथांमोननोबो मान बावनो हिसाबै जों बिथांमोननोबो होनायनि राहा खालामदों बेनो जों प्रत्येक जननो जोङो साफ्रोमनोबो 2000 होनाय जागोन आरो दोलोफोरनो जोङो हानजा मोसानायनो जोङो 5000 4000 आरो 3000 बिदि होनायनि बान्थानि बेबस्था खालामदों आरो बेवहाय जोङो गुबुन जायगानिफ्राय फैनाय बादायारि आइजो सिख्लाफोरनि थाखाय थानायनि बेबस्था आरो जानायनि बेबस्था राहाखौबो जों खालामनाय जादों बेखिनियानोसै बादायारिफोर जायफोर बाहागो लागोन बिथांमोनखौ नायगिरि आरो बाहागो लागिरिफोरखौ मा खावलायहरगोन जोङो खावलायहरनो सानदों जों आसाम नाङै जोङो अलरेडि जोङो फोरमायहरखाबाय बिथांमोनहा साखाफारा जानानै ओइदिनखालि 17 तारिख एबा बैसागनि 4 अक्ट' खालि जोङो 1 रिंगानिफ्राय जोङो हाबाफारिखौ जोङो जुरिगोन बेनिखायनो जोंनि उदालगुरि जिल्लानियानो जा बा बाक्सा चिरां क'क्राझारानो जा बा लखिमपुर धेमाजि जिखियानो जाया जोंनि जेरावखि थाया बर'फोर दङ बैसागुखौ मोसानो मोजां मोनग्रा एबा बारदै सिख्ला बादायनो जायफ्रा साखाफारा जानानै दङ बिथांमोनहा गोसोबायदि फैनो हागोन जाय जेरै गोसो ट्रेनजों बासजों जितु फैनानै बाव बाहागो लानो हागोन बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय आरो दोलो हान्जाफोरखौबो जों लैहोर फैनानै बे जोंनि हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो आरो गाव गावनि जितु रोंगौथि दं बेखौबो देखायनायाव खाबु होयो खाबु मोनो जों होनो सानदों बेनिखायनो साफ्रोमबो नुजाथि फैनो थाखाय दोलोफोरखौबो खावलायबाय आरो हारसिंबो खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंनि जेसेबां साखाथि फाखाथि रायजो राजाफोर दङ बिथांमोनहा लैहोर फैनांगौ आरो जेसेबां जोंनि आनसलिक दल बायदियै जेरै खायजामाटि महनपुर सा उदालगुरि ओजोंहाय रौता सन्दना गोबां बिदिनो जायगायाव माने फिसा बैसागु फोरबो खुङो बिथांमोननि बे माने खुंग्रा आफादफोरखौबो बिथांमोनहाबो लैहोर बाहागो लाफैनांगौ आरो थिनहरनांगौ बेखौ खावलायनाय थाबाय दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि गाहाय नेहाथारि जानानै साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय नंगौ जोंहा दिनै 1993 मायथाइयाव जोनोम मोननानै दिनै 32थि खेब जोंहा बैसागु फोरबो फालिथाया सौफैबाय दा देग्लायनि 32थि बैसागु फोरबो फालिथायखौ जों ओरैबायदि गाजा गोमजा खालामनो सानदों जिहेथु जों गामाखालि बोसोराव सानब्रै सानथाम लायोमोन नाथाय माबा मोनसे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जों सानसेल' लानो गोनां जादों बे खारनाव जों बे सानसेखौनो अल आसाम बयबो मिथिनाय बायदि बा बयबो जोंजों हेफाजाब होनो थाखाय जों माखासे लामाबो दोनदों जिहेथु बेवहाय जोंहा मोननैल' थागोन सानसेयावनो जोबगोन बे जाहैबाय गेवलां मोसानाय बादायनाय आरो बैसागि सिख्ला मोसानाय बादायनाय बे जागोन दा बेवहाय बैसागि सिख्ला मोसानायाव जोङो आसाम नाङैनो फ्राय कन्टेक्ट खालामहरबाय फनाफनिबो खालामहरबाय बिथांमोना खोब गोसो गोजोन जादों जिहेथु बिथांमोना जोङो बेयाव मोसानानै मोनागोन थांफिननो उसुबिदा जागोन बिनि थाखायनो जोङो थानो थाखाय बेखौबो जों थि खालामनाय जादों बिथांमोननि मोनानि जानायखौबो जों थि खालामनाय जादों दा बेखौ नायनानै गोबां गोजाननि मोसाखावरि बिथांमोना फैनोखौ खोब जुजिदों दा बेनि थाखाय जोङो आफादनिफ्राय मस्ट वेलकाम बिथांमोना फैगोनखौ जों आसाबो खालामदों आरो गेवलां मोसानाय जिहेथु बेवहाय हानजा जेरै सेंग्रा सिख्ला बोराय बुरि आरो गथ' हौवासा हिन्जावसा बेजों जयै मोसानाय मोनसे टीम बिदि जों कम्पिटिसनखौ लानाय जादों बेवहाय मिथिंगायारि मेथाइ जिहेतु बेवहाय जोंनि मिथिंगा बैसागु मिथिंगानि मेथाइजों सोलिगोन बेवहाय जों कम्पिटिसनखौ लानाय जादों जोंनि उदालगुरि जिल्लायाव जेसेबांखि गामि दफायाव आरो गोबां जायगायाव बिदिनो खुंथाय आफादफोर दं बिथांमोनाबो बादायारिफोर दं बिथांमोननिफ्राय जों कन्टेक्ट खालामबाय बिथांमोना गावसिनि जाय माने फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिथांमोन जानायखौ नैबे जोंनि आफादाव दैथायहरगोन आरो गामि आफाद किसुमान दङ बिथांमोनाबो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै जानजि खाफ्रानायखौ जों खोनानो मोन्दों ओंखायनो जोङो आफादनिफ्राय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरदों बे एप्रिल मासनि 17 अक्ट'खालि बैसागनि 4 थारिख खालि बैसागआव फैनो थाखाय आं लैहोर रायजोफोरखौ फैनो थाखाय आं आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय आरो जोंनि साखाथि फाखाथि गामि थानाय जेसेबां रायजोफोर दं गामियारि दं बिथांमोनखौबो फैनो थाखाय आं आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों उदालगुरि
नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रिगिरिगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।